खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय गोबां आगजु थाबासो जोङो गोसो बायदि जा जानो लुगैयो बेखौहाय बानायनानै जानो हायो नाथाय आरो गोसो जानाय जिनिसखौबो जोङो आगजु गैयिनि थाखायनो जोङो बानायनानै जानो हाया थ' बेखायनो आं दिनैहाय नोंथांमोननि सेरावहाय मोनसे ओरैबायदि मोजां भिडिअ लानानै फैदों जेरावहाय नोंथांमोना बिराद हेल्प जागोन आरोना थ' जोङो मालाबा मम' जानो लुगैयो मालाबा रुनाय जानो लुगैयो ओमफ्राय मालाबा माबा माबि जिनिसफोर जानो लुगैयो थ' बेफोरावहाय जोंनो गोबां आलदा आलदा मम' बानायनो आलदा ओंखाम बानायनो आलदा बेफोरबायदि जिनिसफोरखौ नांगौ जायो आरोना थ' बियो मोनसे ट्रेभेल फ्रेन्डलि प्रडाक्ट्स नालाय थ' बेखौहाय जेराव मेरावनो लांजायो आरो लोगोसे नोंथांमोना पिजि हस्टेलाव थायोबाबो बे मोनसे जिनिसखौहाय लानानै थांदो बेवहायनो नोंथांमोना नुडल्स बानायनानै जादो बेवहायनो नोंथांमोना ओंखामबो संजादो बेवहायनो नोंथांमोना बयल वेजिस बिदि बानायनानै जानो हागोन आरो थ' ओरैबायदि माने हेल्पफुल जिनिस दै बियो थ' दिनैहाय आङो ओरैबायदि मोनसे प्रडाक्टनि बागै खोन्थानो नागिरदों फैदो दानिया नोंथांमोना आं दिन्थिनोसै बियो मा जिनिस नायनानै लादो दिनै बेनो जाहैबाय आगार' रिजेन्सि माल्टि कुक केटल बेयावहाय गोबां एक्सेसरिसफोर दङ थ' बेखौहाय आं दायो मोनफा मोनफा दिन्थिलांगोन नै बेयावहाय नोंथांमोना स्टिमार मोनगोन आरोना जेरावहाय नोंथांमोना स्टिम खालामनो हागोन मम' बानायबाबो जि बानायबाबो ओमफ्राय बेयावहाय नै धाकोना बे मोननैयावबो जाखायो आरोना ओमफ्राय नै नोंथांमोना नुदोंना बेनि ग्रेडआ 304 ग्रेडनि माने क्वालिटिया स्टिलनिया थ' बेयावहाय नोंथांमोना मेजारमेन्ट खालामनोबो हाखागोन दैखौ ओमफ्राय 1.2 लिटार बेयावहाय जागोन आरोना नै बेयावहाय अफ अननि सुइट्सआ दङ थ' बेयावहाय अपसन दंखायो ओमफ्राय नैबेयावहाय नै केटेलनि पावारा डिटाचेबल आरोना 360 सुइभेल दंखायो जिहेतु थ' नोंथांमोना बेखौहाय केटेलखौ फिदिंबाय थालायनो नाङा आरोना बे आरामसे फिट जाखायो ओमफ्राय नै बिथिंहाय दङ पावार केबल थ' बेखौहाय नैबेबायदिहाय बहायनाय जायो आरोना कानेक्ट खालामनाय जायो बेनि आउटार बडिया प्लास्टिकनि ओमफ्राय सिंनिया जाहैबाय स्टिलनि कालार कम्बिनेसनाबो बिराद मोजां नै बिराद किउटथार आरोना आनकमन कालार ओमफ्राय नैबेनो जाहैबाय स्टेनलेस स्टिल ग्रिल रेक थ' बेयावहाय माबा मोनसे नोंथांमोना ग्रिल खालामोबा बे स्टेनखौहाय बाहायनो हागोन बा स्टिम खालामबाबो नोंथांमोना बेखौ बाहायनो हागोन ओमफ्रायहाय नै मोनगोन नोंथांमोना एग बइलिं रेक थ' बेयावहाय नोंथांमोना नुखादों बे हल दङना बेयावहायनो नोंथांमोना दावदैखौ दोननानैहाय बइल खालामनो हागोन इजिलि बे स्टेननि सायाव दोननानैनो नै आं दिन्थिनानै होखाबाय ओमफ्राय बेनि उनावहाय नै सिंनिफ्रायबो नायनानै लादो ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना आरामसे दावदै खैथा होजागोन नै नोंथांमोना नुनो मोनखादों आरामसे बेयावहाय टेनसन फ्रिलि बयल खालामनो हागोन आरोना आरोबाव नैबेयावहाय नोंथांमोना प्लास्टिकनि मल मोनगोन नैबेयावनो नोंथांमोना ग्रिल रेकखौ बहायनानैहाय बिदि प्लास्टिकनि मलावहाय नोंथांमोना केकखौ बानायनो हागोन आरोना इजिलि नैबेबायदिहाय ओमफ्रायहाय नैबेयावहाय नैबेफोरबायदि स्टिमार मोनगोन आरोना स्टिमार बास्केटबो होनजागोन बेखौहाय ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना भेजिस बा मम' बिदि स्टिम खालामनानै जानो हागोन ओमफ्राय नै दायो आं नोंथांमोना केक बानायनानै दिन्थिगोन माबोरैहाय बेयावहाय केकखौ बानायनाय जायो नै दैखौ होदो ओमफ्राय नैबे ग्रिल रेकखौ होदो होनानैहाय नैबे प्लास्टिकनि मलावहाय एसे थाव फुननानै लादो ओमफ्राय फुननानैहाय बेयावहाय जा पेस्ट बानायदोंमोन ना बेखौहाय होनानै होनोसै ओमफ्राय बेखौहाय नोंथांमोना इजिलि 30 मिनिट्सनि गेजेरावनो बेयो मोनगोन आरोना आरामसे ओमफ्राय आंनावहाय एलुमिनियाम बिदि फइल पेपारा गैयामोन थ' बेखायनो आं बिदिनो होनानै होबाय नङाबा प्लेटबो होनानै खोबथेनानै होजायो नै 30 मिनिट्सनि उनावहायनो बियो आरामसे मोनगोन 30 मिनिट्स नांलाया 20-25 मिनिट्सआवबो मोनो ओमफ्राय नै बन्द' खालामबाय आङो थ' नोंथांमोना नुनो मोनगोन नै जा टेस्टि जाखादोंमोन आरोना जा मोजांमोन केकआ दुमफावफावनो जा मोजांमोन जा माने टेस्टिबो जादों आरोना बिराद जानो मोजां जादोंमोन नोंथांमोनाबो जानानै नायबानो जाबाय लोगोफोर बेयावहाय केकखौ बानायनानै ओमफ्राय आंनियाव डेक'रेट खालामनो जेबो जिनिस गैयामोन बेखायनो आङो बेबायदिनो खालामबाय आरोना नै जि मोजां फ्लाफि जाखादो आरोना नै वाव नै
नै दायो आङो माखासे भेजिटेबल्सखौहाय हानानै लाबाय जायखौहाय आङो बे स्टिमारावहाय स्टिम खालामनानै जागोन बयल टाइपआनो जाहैसिगोन नै दै होबाय ओमफ्राय रेगखौ होबाय इनि सायावहाय नै बास्केट स्टिमारखौहाय होबाय ओमफ्राय बेनि सायावहाय भेजिसखौहाय होनानै होबाय आङो थ' आरामसे बियो दायो मोनसिगोन आरोना बिदिनो दैजों रुलायलायनाङा स्टिम खालामबानो जा मोजां जाखागोन नै आं दायो अफ खालामबाय दसेनो मोनो 10 मिनिट्सआवनो जा मोजाङै रुइखायो आरोना मैगंफोरा जा मोजां जायो मोदोम खमायनो नागिरनायावबो बे बिराद हेल्प खालामो आरोना उइदाउट अइल माने बिराद मोजाङै मोनो ओमफ्राय लोगोसे बेयावहाय ब्लेक पेपार सल्ट होनानै एसे बाटारजों एवबानो जा गोथाव जासिगोन आरोना नै आं बिब्दिनो बानायनानै जायो नोंथांमोनाबो बिब्दिनो बानायनानै जाबानो जाबाय ओमफ्रायहाय नै दायो आङो मेगि बानायनानै जागोन आरोना थ' नैबेखौहाय आङो मेगिखौहाय रुनानै लानोसै मोननै ओमफ्राय इजिलि बेयावहाय नोंथांमोना मेगिखौ रुनानै लानानैहाय ओमफ्राय थाव एसे होनानै बेखौहाय आलदा आलदा भेजिस होनो हागोन गावनि गोसो बायदियै जेरैहाय आङो होदोंमोन गाजरजोंहाय बिन होदोंमोन आङो थ' बेफोरखौ फिसा फिसा हानानै लाबाय पियास सामब्राम गुफुर बानलु ओमफ्राय रुनायखौहाय दिहुननानै लानानैहाय आरामसे एवनोसै आङो बेखौहाय जा मोजां जाखाबाय नै ओमफ्रायहाय नै नोंथांमोना नायलांबाय थादो माबोरैहाय सङो आङो नै थावखौ होनानै लाबाय ओमफ्राय थावा गुदुं जाबायमोन नालाय ओमफ्रायनो सामब्राम गोजा गुफुर ओमफ्राय बानलु होनानै एसे एवबाय ओमफ्राय दसे एवफ्रामनानै आङो गाजरजों बिनखौहाय होखाबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय लोगोफोर बेयो बांद्राय गुदुं जाबा गावनो बन्द' जाखायो नालाय ओमफ्राय नै बेयावहाय संख्रि हालदै होनानै लाखानोसै आङो ओमफ्राय एसे मस्लाबो होनानै लानोसै जिरा पाउदार ओमफ्राय नै दायो बियो एसे मोनहां जाखाबाय जिहेथु बारा एवफ्रामला आङो एसे गोथां जानानैनो मोजां मोनो थ' आङो बेबायदिनो मेगिखौहाय नुडल्सनि बायदि बानायनानै जायो आरोना जा मोजाङैनो गोरानहाय ओमफ्राय बेयावहाय दायो दसे एवफ्रामनायनि उनावहाय एसे मोनहां जायोबाथाय मेगि मसालाखौ होनानै होनोसै आङो थ' बिब्दिनो दिनैहाय आङो ड्राइ बानायनानै जाबाय ओमफ्राय नै जा टेस्टि नुखाबाय दा लोगोफोर नोंथांमोनाबो जानानै नायबानो जाबाय बिब्दिनो बानायनानैहाय ओमफ्राय नै मेगि बानायखांनायनि उनाव नै बेफोरबायदि जुदि खामथाबोबा नै खालि बे जिहेतु कारेन्टखौहाय बेयावहाय कानेक्सन होयोना सुइबेल बे कानेक्टिं पइन्टआ बेयाव दैखौ दाफोनाङा आरोना सुबाथाय बेयो सेफटिनि थाखाय नोंथांमोना आरामसे डाइरेक्ट टेपआवहाय होखानो नाङा आरोना सुबा नैबेबायदि खामथाबोबा एसे फार्स्टआवहाय दै सोमनानै दोननांगौ नङाबाथाय नोंथांमोना दै गुदुं होबाबो बियो खारो आरोना ओमफ्राय सफ्ट बे स्क्राब बिदि खालामनाङा सफ्ट हुग्राजोंहाय हुनांगौ आरोना ओमफ्राय बेयावबो जुदि लिकुइड इउस खालामबा साबसिन जायो आरोना खारनायनि थाखाय थाबनो ओमफ्राय नै बिब्दि हुनानैहाय खारहोनो हायो दै गुदुंजोंहाय आरामसे नैबेबायदि एसे थानायखौ हट वाटारजोंहाय सुनानै होनांगौ आरो खोलाय आखाइखौ बोखारदो नै अलरेडि साफा जाबाय होमबाबो नै एसे दङना बेखौ हट बयल खालामनोबा दै होना लाबाय स्टेन्डखौ होबाय ओमफ्राय नै बेखौहाय होनानै बेयावहाय नोंथांमोना एग बयल खालामनो हागोन आरो नोंथांमोनाथ' नुखाबाय ओरैबायदि मोनसे माल्टि कुक खालामजानाय ओरैबायदि मोनसे प्रडाक्ट जेरावहाय नोंथांमोना आं दिन्थिखाबाय आरो लोगोसे नोंथांमोना बेयावहाय गोबां जिनिसफोरखौबो बानायनानै जानो हायो जिहेतु इउजार मेनुवेलावहाय लिरनायबो दंखायो गिनो नाङा थ' आं जेसेबां हायो मोननैसोखौ दिन्थिबाय स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो लोगोसे नोंथांमोना जुदि बे प्रडाक्टखौहाय पारचेस खालामो अब्लाना बे भिडिअनि डिसक्रिपसनावनो लिंकआ दंखायो आरोना पारचेस खालामनो हागोन आरो लोगोसे बहुतटा प्रडाक्ट्स दोननायनि खुनु झन्झट गैया मोनसे प्रडाक्टआवनो नोंथांमोना बानायनानै जानो हागोन आरो थ' थेंक इउ